मिन्थिगौ लक्ष्मण, नों बिजों रायलायदों। नाथाय बेफोर गोरोन्थिसो, हाबा जाखानाय बेफोरबायदि हिनजावजोंलाय मानो रायज्लायनो नों न'? लक्ष्मण। आरे अखाफोर। औ, नों बेहाय रायज्लायबाय थाबाय जे, बैयाव लेट जाबाय बुंगासिनो आयंआ। बेबायदि जेबो नङालै अखाफोर, जास्ट ओरैनो लोगो हरबाय नालाय रायलायबाय आं दसे। दे बिदिबा दाथ' रायज्लायखांबाय ना? या रायलायखांबाय, दसे ओरैनो रायलायदोंमोन आरोना। नों थ'ना, थांगासिनो आङो। नाङा दे, जमा थांसैब्रा, फैदो। गावहा दा आरो सोरजोंबा फन रायज्लायबावबा। बेबायदि नङालै अखाफोर, मानोलाय आं गुबुनजों रायज्लायनो, माने बेफोरबायदि रायज्लायबावनो ना, थुदो थांसै। गावहा रावबो रायज्लायग्रा गैया होननानै सोरबा सोरजोंबाथ' रायज्लायाखैना नों? मानो बेफोरबायदि बुंखो दे अखाफोर, नङा दे। नों आंनो बुंनो हागोन लक्ष्मण, माबाफोर खोथा दङब्ला। ओमफ्राय आं बुंबायना जेबो खोथा गैया, दे थुदोल', दा लेट जागोन ना। लेटआलाय ओरैनोबाबो जाखाबाय, ओमफ्राय नोंथ' बिखिजाय फैलायनानै रायज्लायदों, सोरबा स्पेशल वान खोमा न'? बेबायदि नङालै अखाफोर, मा स्पेशल वान जानोब्रा, ओरैनो लोगोफोर हरबाय रायज्लायो, आरो जेन'बा आंथ' बेफोरबायदि रायज्लायखायोना, नों मिथिया खोमा आंखौ, बाट आं इदिनोलै लोगोफोरजों हरबाथाय रायज्लायखायो आं। दे बिदिबा। नोंलाय बहा खिन्थाबावनो, नोंदि सोरखौबासो मोजां मोनखुमानानै दङ। बेखायनोथ' आंनि फिननायखौबो दाबो होआखै। मा जाखो अखाफोर? नों गाज्रि मोनदों नामा आं जे लोगोजों रायलायदों? आंलाय मा गाज्रि मोननो आरो दे लक्ष्मण, फैदो दे। दे थांगासिनो आङो, ओमफ्राय जेबो नङालै, दा आरामसे बरिया माबाना हांनानै जानोसै, दाबो टाइमा जेबो जायाखैना। जागोन। दिनैदि मा जादोंथाय अखाफोरा, जा कुइसन खालामदों आंनि फन रायज्लायनायखौ। जेन'बा आंनि गार्लफ्रेन्डथ' नङाना बियो एथ'बां कुइसन खालामनो, बाट मिथिला दे आरो मानो। आइयाबो दि मानो लेंहरब्रबखो, दा बिराद जारला जाबायना। ओरैनोबा आं बिनि एन्सारखौ दाबो होथ'वाखै अखाफोरनिखौ, गोसो सिङाव बेबो एसे बोरैबा मोनबाय थागोन ना आंखौ नुबाथाय, दा बेबो आरो मा गोसो जाना फैखोबा। इट्स अके, ओरैनो फैदोंबाथ' जेबो नङा। लाखि लाइफआ एसे बोरैबासो जानानै दं माथोलै नोंना। गोसोआ बुङो माबा, मेलेमा बुङो माबा, खालामथ' मा खालामनो दे। हाबाखौथ' सानसेबाबो जाखानांगोन र' आङो, बेखौथ' जेबो टेनसन लाया आङो। आरो नाथाय फिउचारनि खोथासो ना, लाइफआव जायजों सासेजोंनो थाबायना, बेजों लाइफ टाइम थाखानांगोनबालाय, बेखौसो एसे मा बुंबावनो लाखि, मा बुंबावनो। अखाफोराबोथ' मोजाङालाय, बाट गोसोआसो दाबो येस बुङाखै, मानो मिथिया। खामानि मावहैग्रोनोसैलै, दा लेट जागोना, बिमाजों रायजालायबावगोन। बा अखाफोरा जोंनाव फैनायखाय अखाफोरानो जि समायना नुजानानै दंखायोलै माथो। मोजां दे, अखाफोराबो जोबोद सिम्पोल, बिराद मोजाङालाय। थेवबो दा बिराद उसुबिदा मोनगासिनो आङो, रायज्लायनो बोरैबानो, एसे खें मोनबाय थायो गोसोआव। फारसेथिं हाजारखि आइमोना बुंना, अब्लाबो आङो थुनथुलिजों रायज्लायनायखौ गारालै। रायलायबा बिराद गोसोआ मोजां मोनो आंना थुनथुलिजों रायलायबा। दसे रायज्लायनो मोनबाय, मोजां मोनबाय दे। ओजों आलासि फैनायखौबोथ' निरासा खालामनो हायाना, बेजोंबो दसे रायलायहैनांसिगोन। एसे मोजां सम टाइम स्पेन्ड खालामनो नाजानोसै आरोलै, नङाबा आलासिया गाज्रि मोननानै दुखु मोननानै थांफिनगोन ना। माइखौल' गायखांजोबनो हाबानो जाबायहाय जोंना सोरां। औथ' आरोलै जुरि। बोथोराबो बे एसे बांद्राय थिं सान्दुंद्रायबासो जारला जाथारो। अखा हाबालाय मोजाङानो, बांद्रायल'बो हाद्रायनाङा आरो। दे मोजाङानो जाबाय, दाथ' नोंहालाय बिहामजोबो दङ नालाय। बिहामजोआलाय दङमोन, दा आरो रोङासै ना। फोरोंनायनो नागिरदां, गाबोन गायोना गाया, गावलाय बुंदोंमोन गायनायगोन होननानै। रोंनांगौहाय बेफोरखौ हिनजावनि फिसा जानानै, ना मा होनो सोरां? रोंनांगौथ' आरोलै, मालाय बिनि थासारियाव देरबोनायासो माबायदि, बेसो आरो मेन खोथाया। जेखि थासारियाव देरबोआ मानो, अब्लाबो हाबा जानानै फैयोब्ला बेफोरखौ सोलोंना लानायानो गाहाम। मानो होनोबा दाथ' बिखुनजो दङ, फोरोंगोनबो, नाथाय इयुन समाव गावहाबोथ' सानसे माबा जाहैगोन ना, बेफोरबायदि जोंफोरबायदि। रोंनानै थायोब्ला मोजांनिसो बाथ्रा, जुदि रोंनानै थायाब्ला मा जागोन। सोलोंनांगौसो रोङि बुस्थुखौ, मानो होनोबा सोलोंनायाव जेबो गाज्रि नङाना सोरां। दाथ' बेलाय सासे बिहामजो लिस्टआव फैबायना, बेखायनो रोंजोबनांगौ।
देलै बिमा फोरोंलांबाय थाबानोथ' जाबाय रोङिखौ। दे जागोन दे। ओजों जोंहाथ' मानसि हमखाजोब्बाय गायनो, थेवब्लाबो बिहामजोखौ सोलोंहोथारगोन आङो। दे मोजां बिमा। ओमफ्राय बिमा दिनै थोद ओंख्रिया बारा गोथाव जायाखैलै। एसे बोरैबा दैल'ल' संख्रिबो नांद्रायाखै, ओंख्रिखौनो बोरैबा मोनथारदों। बा सोरांबा बे साननैसोआव बिहामजोनि संनाय मोनजायै दा बिसिनि संनायखौनो गोथाव मोनासै नोङो? आयु आंनि संनायखौ नों दैल'ल' होनथारबाय। बिदि नङा, नाथाय ओंख्रिया दिनै थावाखै नालाय थावाखै आरोलै बिमा। नोंनो संबाबो एसे थाल लानांगौमोन ना। एसेबां बोसोरनिफ्राय संना जाहोबोबाय, दिनैसो नों ओंख्रि बासिनो मोनबाय। आं मिथिया, ओंख्रिया गोथाव नङाबाबो नोङो गोथाव जादों होनना बुंनांगौ, जाहाथे आंनि गोसोआ मोजां मोनथों। जों बेफोरबायदि संनानै खावनानै जाहोबोनोखौ नोंसोरखौ एकदम दिनैसिमबो रेस्ट गैयालासे संबोनानै जाहोबोबायहाय सोरां। साननानै नाय, जोंनि जायगायाव एसेबाबो थानानै नाय। जोङो बाया माया एसेबां नोंसोरखौ बिदि सङै खुरै जाहोबोबाय थायो, सानसेबो सुथि गैया, बेफोरबायदि डिउटि जोंनि। अब्लाबो नोंसोर आरो एसे ओंख्रिया बोरैबा जाबानो बासिनायाव हले दङ। जा नोंहा बिहामजोनि गोथाव संनायखौनो, आंनिखौलाय बासिखासिगोन। जुरिनि संनायासो थावला जाहैबाय, बेना स्वादानो सोलायबाय आरो। हामबायलै बिमा, मा बेखौनो बोराबलायबाय नामा नोंलाय? दे आरोलै गाबोन गोथाव संबानो जाबाय। आच्छा दे, आइ एम सरि, आंखौ निमाहा होबानो जाबाय, बासिफ्लांबाय आं दिनै। बे नोंनि सरिया आंनि गोसो गाज्रि मोननायखौ फाहामफिननो हागोनखाय? मानो हाया जानोब्रा बिमा, गावनि साननानै गावनि फिसायखौनो निमाहा होला आरो। थोद बिदि जायो। जागोन दे, गाबोन नों संनाङा आं संनानै गोथाव नोंनो जाहोगोन। नैसो मालाबा फिसायनि सायाव आराम मोनजादोंखाय आं। मावाबा दाङाबा ओरैनो थायै मोनजादों आथिं हेबै हेबै। नैबे जुरिया बबावबा मोनगोन। जाबायलै बिमा जाबाय दे, आरो माथो बेफोरखौलाय बखिखो। आं सानसे बिदि बुंबाय, बेखौनो नों बिदि बोराबद्रायबाय आरो। ओमफ्राय माथो खामानियालाय बोरैब्रा मादै? बोरै माने, फनाव जा खिन्थादों बेनो। बेनिफ्रायथ' नोङो फैसानि थाखायथ' खामानि मावखायो नङा होमबा? जेरैबायदि आं थिनदों बेफोरबायदि खामानिया जुदि जायोना, अब्लाना नों जेसेबां बिदों एसेबांबो फैसाखौ मोनगोन। नंनायालाय एसे रिस्कि, नाथाय थेवब्लाबो आं बेफोरखौ जेबो मोनला दे। खामानियाथ' जागोनलै मादै, नाथाय उनाव माबा मोनसे दिगदार गन्दगल बेफोरबायदिथ' जाद्रायनाय नङाना? माने आं बारा गेजेराव फासायाबानो जाबायलै। बाखिथ' आरो खामानिया मोजाङैनो मोजां जागोन। मानसि सासे नांदेरबावगोनलै आंनो खिन्थु। जागोन, मानसि सासे नांगौ ना सानै नांगौ बे नोंनि खोथा। नाथाय आंनि खोथायाथ' बेनो, आंनि खामानिया जानांगोन। आरो बै हिन्जावखौ जि खालामनांगौ नोंनोथ' आं खोन्थाजोबखाबाय। अके मादै, अके जागोन। ओमफ्राय आंनिबाथ' मादैया बेफोरबायदि खालामनो ओंखारलायदोंबाथ' माबा मोनसे दुश्मनि दं नामाब्रा? दुश्मनि दं गैया बेफोरखौ आं मानो खोन्थाबाय थानो डिटेल्सआव। जायखिजाया बे हिन्जावा बेफोरबायदि जाथारनांगोन आरो। जागोनलै मादै, खामानिया जागोन साननानै लाबानो जाबाय। ओमफ्राय मा मुं होन्दोंमोनलाय? मुङा बिनि थुनथुलि। थुनथुलि, इउनिक नामथारलै मादै। ओमफ्राय मा होनदोंमोनलाय? मा होनदों होननायावनो बावगारलांनो नाङा। बे हिन्जावा ओरैबायदि नाम जानांगौ जे आंनि फिसालायाथ' मा, बेखौ गुबुनाबो रावबो फात्ता होयि बायदि। आमलाया बिदिबा फिसालानोसै नामाब्रा मादै? ओमफ्राय मानसियाबोलाय माथो सुन्दुरिथार खोमालै मादै, माथो फट'आवथ' आं साइज नुथारदोंमोनलै। बेफोरो सुन्दुरि दं गैया बेफोरखौलाय मानांगौ, नोंनि खामानिखौ माव। आरो मावनो हायाबा डाइरेक्ट खोन्थाखा, आंनि फैसाया दैयाव थांनो मोननाय नङा। आंनि फिसालानि जिउआव एकदम सुनिग्रह बायदि नांथानानै दं बियो। जागोन, दैयाव थाङालै मादै, बहा दैयाव थांलाबायनोब्रा। आंखौ खामानि होबाय माने जासिगोन आरोना। दे होमबा। गाबोन फुङाव मोजां खबरखौनो मोनगोन होननानै मिजिं थियो दे आङो। आयं हे आयं र' फैगासिनो आङो, नै गामिनि सासे गथ'जों रायज्लायदां। दे थांसै आयं, थाथ'दो होमबालाय। बाय बाय। बाजैना मा जायोथाय बेखौ? दे होमबालाय आयं, खामानिया जाब्ला खोन्थाहरबानो जाबाय। जागोनलै 100% र'। आयं, आङो माबा मोनसे बिराद मोजां सानदों र'। दा बियो आंनि साननाय बायदि जायोब्लाथ' नोंनि आरो आबानि जिउआव खुसिना खुसिल' फैगोन। मा बुंदों आयं नोंगौ? औ, आरो गाबोन फुंखौल' नेना थादो। गाबोन फुङाव आंनिबाथ' माबा मोनसे मोजां खबर मोनथिनो मोनगोन दे। आयौ, मा खौरांबा? र' सोरांग्रोथोंसै, ओमफ्राय आबाजों रायलायदोंना रायलायाखै? रायलायदों, दासो दुगैहैफिन थांदों मानसिया। बेदर आरि सावखांजोब्बाय, दा जानांसिगौल'। गरमबोहाय, अखा हाबाबो मा बुंनो ने आयं। दिनैथ' आरो नों दङना, मोजां मोनस्रादों आं न'खौनो। बोरैबा गोगोम मोनथारदोंहाय। औ, ओमफ्राय बाजैनोसो फन हरथारबावबाय आं दासो, हारसिं बोरै थादों साननानै।
दे एबार खनसे फैबावब्ला बाजैखौबो लिंबोफानोसै आरो नोंथ' ओरैनो लिंखादों होनलाय बाजैयासो फैयाखै माइ गायनांगौना बेखायनो आरो बाजैयाबो सोलाबा जादों ओजों गुबुनावबो गायदों जोंनावबो एसे माबाल' दङहाय आयं बारा गैया जोंनाथ' देहाय आयं एसेबाबोथ' न'नि जानो आन्था ओंखारबानो जाबाय दे बर' सिनेमा नायनो होननाया नों आयं फैदो आं नागिरहैखानोसै मोजां फिल्मनो मोनसे दे नायगोन आरो दा ओंखाम जाखांबा नायबावगोन ससे नायग्रोनोसै औ दे हाबा बे समखौल' नेना दंसै आङो माला आंनि बिहामजो जाफैसिगोन नों जाखाथ' नांखागोन बिहामजोआ आंनि अबावलाय आरो नोंनि अनगा गुबुनखौ फसायस्रायासै आं माथो फारसेथिं सासेनि खामानिखौ नों दा रेडि जादो थुनथुलि नोंनि जिउआवबो गोगोम माबा मोनसे जानो थांगासिनो आरो मोजाङानो ना नों जे आंनि फिसालानि लाइफनिफ्राय थांनोनो ओंखाराबा उफाय गैयियाव बेफोरबायदिखौ खालामनो गोनां जाबाय आङो मा खालामनो आरो दा नोंखौबोथ' आं बिहामजो गनायथारनो हाया नालाय आरो फारसे फिसाला सासे आंनि जायबा नोंखौ जेबो गोरोन्थिखौनो नुवा हाजार बुंबाबो मानिखाया जियानो जा आं जेखि खालामा मानो नोंखौ नाथाय आं जेबो गाज्रि फस्थायनाय गैथारा आंनाव बास आंनि फिसालानिफ्राय दुरि जाबानो जाबाय दे नोङो आब' आं बिराद मुसिबतआव दङलै दा मा खालामनो बेखायनो नोंसिनाव हाबफैबायलां आरे सोर जाखो नोंलाय एसेबां मोनायावलाय मानि मा मदद नांगौ जाखो आरो नोंखौथ' आं बे गामियाव नुफेराखै औ आब' आं बे गामिनि नङा माने आंनि आइया हस्पिटालाव दङ दा ओमफ्राय आं बाइकजों फैनायाबो थावा जोबना होबाय फनाबो अखा हानायजों जाबजों बेट्रि चार्ज होनो मोनखायाखै डेट थांबाय दा आङो ओमफ्राय मा अबे हस्पिटालाव दं नोंना आइयालाय बै टाउननि हस्पिटालावनो खाथिनिया आब' बे गामिनि बै ससे थांबानो मोनो जे सोरहानि मानसि जाखो नोंलाय आरोबा दा माथो मदद होनो हाबावनांगौ जाखो आब' जि हायो माने आंखौ मदद होदो दा आं फनखौ दसे चार्ज होथ'नि नङाबा आंनो फन मोनसे खालामनो होबानो जाबाय दे हस्पिटालाव नङाबा न'नि मानसिनाव सोरनावबा हरनि आङो ओरैनोथ' आङो नों जानला माला थगायाखैथ'ना गथ' जेबो माने आरो मोना गुना बेफोरबायदि मानसि फैलाबायनायखौ आं बारा सुखुवा नालाय दा नोङो गाबज्रि हरबाय थानायलाय सोर फैखो नंदों आङो आरो जेबाबो बर'नि फिसा ओंखारबोबाय आङो नोंनि माथोखौ खोनानानै जुदि नोंनि फंबायनि जिउआव एसेबां मुसिबत जादोंबालाय बिमाया हस्पिटालाव दङबा मानो मदद खालामा जानो थुनथुलियालाय दे फन खालाम नों आंनि फनजोंनो थेंक इउलै आब' आरो नै अखा हाबाय दोङो दे नों न'आव हाबफै दसे खामसालियाव जिरायना रायज्लायगोन दे जोबोद गोजोननाय थाबायलै आब' माने नोंस्रा न'आबो एसे खाथिमोन नालाय दा बाइकआबो थाव जोबना होबाय बेखायनोसो दे जेबो नंला गावजों गाव मदद होलायाबा मुसिबत जानायफ्राव आब' आंनि आइया सिरियास नङाबाथ' आं बेफोरबायदि नोंसोरखौ डिस्टार्ब खालामनायबो नङामोन इसोरखौ फोथायनाय लाखि फंबाय जेबो नङा दे आरोबा आंलाय थुनथुलिया मानो मदद खालामा जानो नोङो बाखि आरो न'आव फन हरनो ना हस्पिटालाव हरबानो जाबाय नै दा अखाबो हादों बेयाव खामसालिनिफ्राय रायज्लायहर जागोन आब' थेंक इउ स' माच दे वेलकाम आरो हायोबा सोरखौबा लिंहरबानो जाबाय मददनि थाखाय दाथ' मोनाबायबो बा बरिया जाबाय दे जोंनि खामानियाबो जासिगोन बायदि मोनबायलां माथो नुनायावलाय सानजों लोगो हमनानै रायज्लायनाय बायदि नुखाबाय सोर मोनथिबावनोलै जोंनाहाय मोना उन्दुजोब्बाय दाथ' आरो जेबो नङा अब्लाबो नों हाबफैग्रो जा डिस्टार्ब खालामनाय जाफ्लांबायलै आब' सरि ओमफ्राय आं न' सिङाव हाबलायला नामा डाइरेक्ट आंनो फनखौल' दसे हरनानै थांसै आङो फंबाय बायहेरायाव अखा हाथारदों नोंनावथ' रेनकट आरो साथाबो गैया खोमा बैलाय बै ओरैजाय फैबानो जाबाय साइडथिंजाय होमबाबो दे होमबालाय आयु आरे फंबाय बोरिया एकदम रमान्टिक बाला सिनसो नुबावबायलै बोरैबा गोलैफ्रांनो नागिरदोंमोनलै आब' दे मोजां थाबाय फंबाय मोजां थाबाय अखाबो हादों नालाय आरो जोंहा बै सिथ्लायावथ' बिराद लिमोनदा जासोयो दा अखा हाबाथाय मोनसे मोजां गान गोसोना होबानोथ' बरिया जाबायना